एक्स एनडिपि हिसाबै जोङो दंमोन 30 जननि एबाबाव दंमोन माने गोनो गोथो जादों आसाखौथ' जों बुंजोबनो हाया खिन्थु जोङो 5 बोसोराव सानो जों सिमां रायजोआव दंमोन। वेलकाम बेक नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोना थाम्बनेल एबा भिडिअ क्लिपनि गेजेरजों मिन्थिखाबाय जानांगौ भिडिअआवहाय मानि सोमोन्दै जागोन। दा बे भिडिअखौ आङो नोंथांमोननि गेजेराव होलांगासिनो दङ। दा बेनि गेजेरावनो आङो फंनैसो नैबे भिडिअनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायहोनानै होग्रोनो सानदों। बे भिडिअआवहाय जाय बिथांमोनाहाय निउस लाइभनि गेजेरजों UPPL निफ्राय VPF आवहाय बारस्लायनाय मानो बारस्लायखो एबा मानि थाखाय बारस्लायनांगौ गोनां जाखो, BPF जों मानो थांखो एबा UPPL आवहाय बेसेबां बेसेबां डेभेलप जाखो, बेसेबां लस जाखो, जानायाथ' दा जाबाय जानांगौ। बिनिखायनो नैबे बिथांमोनाहाय UPPL निफ्रायहाय BPF आव फैदों। दा मा होनदों बिथांमोनाहाय नैबे भिडिअआवहाय बुंदों जे UPPL जों थानाय समावहाय सिमां बायदिसो नुदोंमोन जाहैदों, माने जेबो जाया, माने खामानिखौ मावफुङाखै, जेनेबा ओरैनो सिमाङाव नायनाय बायदिसो नुदों आरो माने मोगथाङाव मोनसेबो जाफुङाखै आरो। दा बिनि थाखायनो बिथांमोनाहाय BPF दोलोजों फैफिनदों। मानो होनोब्ला UPPL जों थानाय समावहाय पावाराव थासेयावबो बिथांमोना पावार मोननो हायाखै। बिनिखायनो बिआर फेरेंगा मोनखौ बिथांमोनाहाय मा बुंदों नोंथांमोनाहाय नैबे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नायलांबाय था, स्किप खालामाजासे। बिनिखायनो नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलावहाय गोदानबा साबस्क्राइब खालामदो। खामानि मावदों फेरेंगाजों थामसआव दंमोन। आसाखौथ' जों बुंजोबनो हाया खिन्थु जोङो 5 बोसोराव सानो जों सिमां रायजोआव दंमोन। माने जाखिनि खोथा नङा होमबा, बे सिमांफोर बादि माने जेबो गैयैयाव जों सिरि मोननाय बायदि मोनदों। दा गावखौनो गाव जेखिनि आसा गोदै गोदै होदोंमोन बेफोरो गासिबो नंखाय बायदि नुयो मोगथां मुलुगाव फैयोब्ला। जोंहाथ' इसिबां बुंनो खोथाया गैया, जेनेबा जों इसिबां गिदिर लिडारनि मानसि नङा, सोद्रोमा ग्रास जानाय जोंहा गैया। खिन्थु जोंनो जिखिनि आसा होदोंमोन नङा होमबा, बेयाव जोंहा जेबो गैयै हिसाबै जों बेखौनो दुखु मोननानै जेनेबा इयुनाव जोंनि थाखाय माबा मोनसे राहा दिहुननो हायो नामा। एक्स एनडिपि हिसाबै खस्थ' मोननाय हिसाबै जों बेखौनो बुंगोन नङा होमबा। जायफोरा खस्थ' मोनबाय नङा होमबा, बेफोर भुगिनांनाय मानसिफ्रा दिनैसिम हालाय हाफाय जानानै दं। बेफोरखौ लानानै दुखु मोननानै आंहा रावनिबो सायाव बेबायदि होननांगौ खोथा गैया। गोजौआव मा केपासिटियाव सोलिदों बेखौबो आं नोजोर होहरा, खिन्थु जों मोनैनि खेथ्रआव आं बुंदों नङा होमबा। लिडारा मा सानदों बेखौ जोंहा बुंनांगौ खोथा गैया, मा पलिटिकेल गेलेदों जोंहा बेखौ बुंनांगौ खोथा गैया। मेनलि जोंहा माने जोंनि जिखिनि मोन्थायफोर बेफोरखौ मोनैयावसो जों दिनै BPF आव जगदान जाफैदों। एक्स एनडिपि हिसाबै जोङो दंमोन 30 जननि एबाबाव दंमोन माने गोनो गोथो जादों दिनैनि गेजेराव, माने हथातखरि लानायाव बेयाव कमफ्रम जाजोबैयाव माखासे मानसिया सफैस्लाबासै। सिगां समाव बबे पार्टिजों? आं UPPL जों दङमोन। UPPL नि जानानै खामानि मावदों। फेरेंगाजों थामसआव दंमोन। जाबायदि खायफाया मोनबाय, बेखौ मोनाखैखौ बुंजोबा जों, खायफाया मोनबाय खिन्थु जिखिनि मोननांगौ बेफोरो मोनजोबाखै। खावसेयानो दंखौ जों बुंनो हायो, खावसेनि बारायानो दं। जेन जों नोजोर होनानै नायोबा खावसेनि बारायानो दं। जायफोरा मोनाखै बेफोरो गावसोर बुजिनानै दं। जाबायदि हाबगोन, अनेक हाबगोन। दा इलेक्सना गोबाव सम दंबावो नालाय, इलेक्सना जेब्ला फैगोन अब्ला हाबगोन, बेयो सियर।